हौवासे ना मा मोनदों नोङो? बाजारि नोंखौ वार्निं होदों मा? हो खानायाव हमनानै मेराय मेराय हमनानै लाबोनानै रोङै अखन्दा अखन्दा बैदिखौहाय लांफानानै ग्रुन दर्जा मारिनानै सावरि जाहोनांगौ बिदिखौ बैफोरबायदि माने मालायनि। हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव गोरबोजों बरायलायबाय लोगोफोर, नङा होमब्ला? नोंथांमोनाथ' एसेब्लाबो गोबाङा मिन्थिबाय, गोबाङा मिन्थियाखै। बेखायनो आङो खावलायो गिबिसिनथारावनो भिडिअखौ एकदम जोबजासिम नाय, अब्लासो माने नोंथाङा बुजिनो हागोन, नङाब्ला जेबो बुजिनाय नङा लोगोफोर। सासे आइजोआ गावनि फिसायखौहाय बेलेग हिनजावजों रामलिला माने गावफ्रु एकदम गावफ्रुलायनाय जायगायाव थांनानैहाय पुलिसफोर लानानै हमहैदों। माने गावनि हौवाया फिसाय दंखा, बिसि दंखायो, फिसाला सासे दंखायो, ओमफ्रायहाय मालाय हिनजावजोंहाय गावफ्रुलायबाय थादोंमोन आरोखि। बे गावफ्रुलायनायावनो हमहैबाय बाजैया। नोंथांमोना दसेनि उनाव भिडिअखौ फुल नुलांगासिनो। ओमफ्रायहाय आङो बाजैखौ दिनैनि दिनाव गोसो गोरबोजों ओरैबायदि साबायखर बावदों, बैफोरबायदि खामानि मावनांगौ। आरो हायोबा पुलिसफोरखौ लाङालासिनो गामिनि अखन्दा अखन्दा एकदम राफ्रु माने राफ्रु जोबनानै थानाय गोरा गोरा जाजोबनायफोरखौ साब्रै साबासो लानानै थांनांगौ। ओमफ्राय जायगायाव ओरैबायदि रामलिला दुलाय होनांगौ आरोखि। माब्रै रामलिला दुलाय होनांगौ होनोब्ला माने जायगायावनो एकदम गोलाव जानानै ओरैबायदि गाग्लिनांगौ। ओमफ्राय बै जोलै नङा होमबा, मा होनो आलु दरनैखौहाय ओरैबायदि गोसा जोना होनांगौ, खायदा लानानै नायनानैहाय जोना होखानांगौ आरो। माने सिंदाव मोननानै एकदम जायगायावनो बाब्राबनानै मेमब्रायला बायनांनायनि आरोखि। नै बेफोरबायदि खालामनांगौ बाजै, होमबासो माने बै हौवाया दद्रगोन आरोखि। नङाब्ला बैफोरबायदि मा होनो गोदान गोदान बुस्थु, गोदान गोदान गाननाय जोमनाय, माने गोदान गोदान फिथाइ सामथाइ जाबाय थाग्रा मानसि बा बैफोरबायदि मानसिया मालाब्लाबो मा होनो दद्र'आ। बिनि थाखायनो बैसोरबायदि मानसिखौ ओरैबायदि खालामनांगौ। आरो हिनजावखौ नङा होमबा, मालायनि संसार न'खर सिफायना होग्रा हिनजावखौ मालाया संसार जाबाय थानायखौ नुखानानै फिसाला हिनजाव दङ होनना मिन्थिखानानैबो बैफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ, खानायाव हमनानै मेराय मेराय हमनानै लाबोनानै न' सिंनिफ्राय लामासिम बुद्रुबोनानै दोखो दोखो होनांगौ। होमब्लासो माने गुस्लायो, लाजियो। बाजैना एसे नरमेलसो जादों बाजै, होखावखानांगौ। माने हायोब्ला गामिनि जिथुनाखि हिनजाव मोननो रोङै अखन्दा अखन्दा बैदिखौहाय लांफानानै ग्रुन दर्जा मारिनानै सावरि जाहोनांगौ बिदिखौ। बैफोरबायदि माने मालायनि हौवा सेग्रा, मालायनि माने संसारखौ सिफायना होग्रा बैफोरबायदि हिनजावखौहाय बै हिनजावा लेंहराबा बै हौवाया फैनो हाया डाइरेक्टलि मालायनि रुम बा मालायनि न'आव, नङा होमबा? बेखायनो माने अखन्दा अखन्दाफोरखौ लिंलांनानै एकदम गोजा जालायलायनाय सावरि जाहोनांगौ बाजै। बेफोरबायदिब्लासो माने थान्दा दद्र'यो आरोखि। आरो हायोबाबो जिनिसखौ एसे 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 हाफोरना होनांगौ बाजै, होमब्लासो माने एसे नरमेल माने थान्दा, आं नेक्स्ट टाइम बिदि खालामला होननाय जायो आरोखि। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बाजैनि भिडिअखौ नायदो। मा नों बिदिसो मा बिलाय मा मा बिलाय मा बिलाय? नोंखौ वार्निं होदोंमोन आं, नोंखौ वार्निं होदोंमोन आं, नोंखौ वार्निं ना होआखै? नोंखौ वार्निं होदों ना होआखैमोन आं? बुंलाय। नै आंनि हौवाया नायदो, नाय अबाव दं? नोंखौ खैबार बुंनांगौ, नोंखौ वार्निं होदों ना होआखैमोन नों? ओइ मा जादों? मालायनि हौवा सेनानि नों मा मोनदों? मालायनि हौवा सेना? ओइ बुन्दा, मालायनि हौवा सेना मा मोनदों नोङो? बाजारि नोंखौ वार्निं होदों ना? नों मा नोंखौ वार्निं होदोंमोन ना आङो? नङा होननाय नोङो, नङा नङा होननाय नोङो। नाय नाय नङा होननाय बियो। बा मा संदों बियो? मा संदों बियो? बा नोंनि न'आ बेसो, नोंनि न'आ बेसो, नोंनि न'आ बेसो। हा हाय बुदां, नोंनि न'आ बेसो। मा एसां खोथा बुंनो नोंनि। नोंखौ एथां वार्निं होनाय आं मिथिबाय। वार्निं होसे होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खर सिफायबाय। आंहा फिसाजो फिसाला सासे दं मिथिबाय, फिसाला सासे दं, फिसाला सासे दं। नों मा होनदों नोङो? हा आंनि फिसालाया मा बरबाद जाया? आंनि फिसाला नों फिसिगोन? हा बेखायनो মোক এক টকা টকা নিদিয়াহি ইয়াত আহি মাংস বনাই খাইছে। চাচোন কেনেকুৱা मा बेलेग न'नि। आयौ नों दायो बुंबाबो गला, नों उन्दुनानै बिजों उन्दुना सानैजों सिखारनानै नोङो नों बुंबाबो गला मिथिबाय। नों बेयाव बुंबाबो सानैयाव स्पटआव नुखाबाय। सिखारलाय नोङो, मोखां देखाय, मोखां देखाय, मोखां देखाय, सबलायसै मोखां देखाय, मोखां देखाय, बे हिनजावबा मोखां देखाय, मोखां देखाय, मोखां देखाय, अ होगोन आं, अ मोखां देखाय, मोखां देखायनो अ मा आं दंजोबो नामा? नोंलाय मा खालामनो हानो? आं खालामदों हा हा साला नोंखौथ' वार्निं होबालाय बे खारगोन, खारगौ हम खारगोन बियो, खारगोन, खारनाङा। नोंखौ आं एथ' अननानै बुंनायमोन, नोंखौ आं एथ' अननानै फनाव बुंहरनायमोन, बुंदों बुङाखैमोन देलाय? हा नोङो हिनजाव मानसि मानो बेखायनो बुंना ला, लिंहराबा बे मारै फैयो? बे खसा खोथाखौ बुंना ला। मायो माखौ खालामनो? अरखौ बन्द' खालामबाय आङो, अरखौ बन्द' खालामबाय आं। देलाय बारहोनाङा बेखौ, दे फै। रोङा बियो पापाबो नुदों बारा अ बेखायनो अ दंखायोखा, दंखायोखा, दंखायोखा। लाजि गैयि साला फिसाजो दोनदों नोङो। दे बिथिं नाहर, बिथिं नाहर नोङो, नाहर नोङो, नाहर बिथिं नाहर। आं बुलाब्रा, आंहाबो अननाय दं मिथिबायना। बेखौ आं एथ' वार्निं फनाव मेसेज हरना बुंहरनाय आं मिथिबाय। बियो होमबाबो बियो आंजों थाला, 2 मासल'सो माबायो ना। नों मा सानदोंलै हा? आं नोंखौ इमान वार्निं होनाय आं नोंखौ मिथिबायना, मिथिबाय। नों मा खालामनो सानदों देलाय? नों बेखौ लानो सानदों? दे खोन्थादो दे, नों लानो सानदों बेखौ? लानो सानदों हा? आं भिडिअ खालामाखै दे, नों लानो सानदों बेखौ? नों लानो सानदों नामा? देलाय क्लियार, नोंनिफ्राय नांगौ आंनो, आं हौवानिफ्राय आं मोनखाजोबनायसो। लाथ' दे दे फट'खौ खेबखादों दे, लाखाजोबबाय, लाखाजोबबाय, लाखाजोबबाय। आं जेबो भुल मावाखै मिथिबाय, आं हिनजाव अधिकार दं मिथिबाय, हा अधिकार दं। बेखौ गानना थांनो हाला नामा नोङो? दे जों गान। बा आंनि दामग्रा सामग्रा दंफैजोबो रोन्दि बाजारनि मुर सब এইবিলাক চব মোৰ বজাৰবিলাক চব আহি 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 কিনে থাকিছে ইয়াতে। হা লৈ থাক, এতিয়াও লৈ থাক, লৈ যা। बे आंनि दामग्रा, आं सिनायखायो। अबाव थांखो बेलाय? মোৰ मताটো লৈ ইয়াত থাকিছে, গম পাইছে এতিয়া কথাটো। মहा थांखो? बारसि नोङो मा मिथिया? नोंखौ सानसे आं सोंदोंना सोङाखैमोन? नों राजानि हिनजाव, नोंखौ सोंदोंना सोङाखैमोन आं? बुंलाय अबाव खारखो? दा मिथिबाय, बिदि फैनानै थाफैबाय थायो नोंसोर खोन्थाया। बेखौ आं एथ' बुंनाय मिथिबायना, आं बेखौ एथ' बुंनाय, बेखौ आं एथ' बुंनाय, आं बेखौ बुजायबाय थानाय, आं बेखौ बुंहरबाय थानाय फनाव। आंनि मेसेज नायबा इगनर खालामबावो बियो। गैया आं बेयाव गैया होनना बुंहरदों बासि मिथिबायना। नोंबो हिनजाव मानसि जानानै बिदि खालामना मालायनि न'खरखौ मिथिबाय दे। आं नोंखौ मिथिया, आं मिथिबाय दे, मिथिया। आं नों फन हरनायखौ आसरितसो मोनदों मिथिबाय। बेनोथ' नों मिथिया, जोब्बाय दे, जोब्बाय। राजाबो दंफैयोना बेयाव? औ राजा दं। माथो ओइ राजा, नोंसोर सानैयानो गन्दगल थाफैखायो जमानो मिथियो। अब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखाबाय नङा होमब्ला? ओरैबायदि माने एकदम दिनैनि दिनाव लासिं सिं बै हौवायाबो माने बै जाबाय थानाय बुस्थुखौ जाबाय थायोबा। हाथाय गयो होननाया बैफोरबायदि जाबाय आरोखि। बाहानसोद गावहानो फिसाला दं हिनजाव दं बिसिबां जानो जाबाबो जाख'नो हाया आंगायलायो आरोखि नङा होमबा। रावबो जेबो होननो हाया अब्लाबो माने बै हौवानो माने गोथाव मोनला आरोखि बेलेग बुस्थुखौसो गोथाव मोनो आरोखि। बेखायनो बिथाङा माने बेलेग बेलेग गोदान गोदान नायगिर नायगिर जाबाय थायो खोमा। दिनैनि दिनाव हिनजावजोंहाय पुलिसफोर लाना थांजानानै एकदम जायगायाव हमै जाबाय। नोंथांमोना माबायदि मोनदों बाजैनि खामानि मावनायखौ? आंथ' जोबोद मोजां मोनदों लोगोफोर। हायोब्ला एकदम थिंख्लियाव जोगदावनानै जोबफ्रुनानै सिंदां मांदां मोनोखानांगौ आरो बिदिखौ लोगोफोर, नंगौ नामा होनलायलायनाय। अब्ला लोगोफोर बेयाव फोजोबबाय।